eviction, delimitation, political issues, sourniba debate, gabang sauraibabai. Supposed to be concentrating. Promote Boro, Mr. Promote Boro, where he's supposed to be thinking about, jot kham khuribo loga, yet kham nokre. Itia kiman hangama hoy ase amar university, Bodoland University. Lora swali bila, kunba kotonot goise, kunba nehut goise, kunba omugot goise, sobote selection hoise. Kintu result itia loike Bodoland University dia nai. Amar lora swali bila kotonot pura khandi ahise. Apuni to pass hoise, you are qualified to study in Cotton College, you are qualified to study in Nehru, you are qualified to study in this university. But your university in Bodoland has not given the result. As long as we don't get your mark sheet, your progress report, we cannot give very surely. So, why? Kiman dukhor kotha hibila. Promote Boro itur kam to kuriba lagisile. Je result to onkali dia. Amar lora swali bila ya study korise, kintu itia admission napai. Tite ki hoi jabo? Eta onuman hobo, eta idea hobo. যে Bodoland University আমি ওচৰৰ এটা ইউনিভাৰ্চিটি ইট ইজ জাস্ট নিয়াৰ বাই ঠাণ্ডা ভাত খাই পেলাই আমি Bodoland University গৈ ষ্টাডি কৰিব পাৰে টকা পইচা কম খৰচ হয় কিন্তু ইয়াত ষ্টাডি কৰি পাছত যদি বেলেগত এডমিশ্যন নাপায় ইয়াত কি কৰিব লগা কি আৰু আছে প্ৰমোট ইয়াত কাম কৰিব লাগে हेलो एसबी ब्लग नायग्रिनि नोंथांमोनखौ फिन खनसेबाव दिनैनि गोदान ब्लगावहाय बरायनाय थाग्रोबाय स' नोंथांमोना इन्ट्र' भिडिअ'आव नायनानै एसेबाबो आन्दाज मोनदों जानांगौ जे जों मानि बागैहाय दिनै सावरायनो नागिरदों स' जों दिनै सावरायनो आखायाव लादों बड'लेण्ड इउनिभारसिटिनि बागै स' गोबाङानो मेसेज खालामनानै खोन्थाहरदोंमोन आंनो जे बड'लेण्ड इउनिभारसिटिनि बागै भिडिअ' लाबो होननानै स' आं माखासे मोजां इनफरमेसन गैयैखाय आङो बानायथ'वाखैमोन नाथाय आं माखासे इन्टारनेटनि हेल्प लानानै माखासे सोर्सफोरखौ कालेक्ट खालामनानै नोंथांमोननिसिम प्रेजेन्ट खालामदों स' नोंथांमोना भिडिअ'खौ नायलांबानो जाबाय लाइश्राम लादु सिंहनि बागै जों दिनै सावरायगोन स' नोंथांमोना मिथिगौ जानांगौ लाइश्राम लादु सिंहआ सोर स' बिथाङानो जाहैबाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर जायनाखि दा बर्थमाननि समावहाय खारखोमानानै दङ एन्ड मानि थाखाय जों बिनि बागै सावरायनो नागिरदोंब्ला जों नुगासिनो दा साननैसो बड'लेण्ड इउनिभारसिटिखौ लानानैहाय गोबां इश्यूसफोर फैगासिनो दङ गोबां प्रब्लेम्सफोरखौ जों नुहुरगासिनो दङ फरायसा फरायसुलिफोर जायफोराखि बड'लेण्ड इउनिभारसिटियाव फरायदों बिथांमोना गोबां खस्थ'फोरखौ मोगा मोगि जानो गोनां जादों सोरबा बायदिया एडमिसन नेनानै दङ नाथाय 6 सेमिस्टारनि फाइनाल इयारनि रिजाल्टफोरखौबो मोननो हायाखै स' गिबियावनो जोङो फार्स्ट रायज्लायग्रोगोन लाइश्राम लादु सिंह मानि थाखाय बेबायदि जानो गोनां जाखो प्रफेसर लाइश्राम लादु सिंहआ जाहैबाय भाइस चेन्सेलर स' बिथाङा थांनाय 21 जुलाइ एक्जेक्टलि मिथिला 21 जुलाइ 2023 आवहाय मोनसे चिफ मिनिस्टारनिफ्रायहाय स्पेशल भिजिलेन्स टीम फैनानै बिथांखौ अरेस्ट खालामनानै लाङो होननानै जों मिथियो बेनिफ्राय मानि थाखाय लाङो होनना बुङोबा बिथांनि बड'लेण्ड इउनिभारसिटिनि रेजिस्ट्रार होननाय बायदिब्ला स्पेशल टीम मोनसे फैदोंमोन चिफ मिनिस्टारनि मोनसे भिजिलेन्स सेल फैनानै बिथांखौ अरेस्ट खालामो माखासे आनस्पेसिफाइड टेन्डार माखासे पास खालामो जायनाखि माखासे कन्स्ट्राक्शन रिलेटेड खामानि थायोमोन बेवहाय बिथाङा कारापसन खालामदों होनना बुंदों जेरैहाय कालभार्ट कन्स्ट्राक्शन ड्रेन कन्स्ट्राक्शन आरो मार्केट सेट बायदिसिना एक्सेट्रा बेबायदि खामानिनि आनस्पेसिफाइड अर्डारखौ बिथाङा पास खालामो आरो कन्ट्रेक्टखौ पास खालामना होयो स' बेनि एगेन्स्टआव बिथांखौ अरेस्ट खालामनाय जायो आरो बेजों लोगोसे माखासे आरो बेबायदिनो एलिगेशन्स दंबावो कारापसननि बागैहाय स' बिथांखौ अरेस्ट खालामनाय जायो नाथाय दा खोथाया फैबाय मा अरेस्ट जाखांनायनि साननैसो उनावनो बिथाङा एन्टिसिपेटरि बेल लानानैहाय आरो गफिनो स' अब्लाबो बिथाङा बेलखौसो मोनदों नङा होमबा केसआथ' सल्भ जायाखै बिथांनाव केसआ दंखायोआनो स' बिथाङा केस थासेयावबो माबोरैहाय फैनानै आरो अफिसियेल खामानिफोरखौ केरि अन खालामनो हाखो बे खाबुखौ बोरैहाय मोनखो स' बेबो मोनसे बिराद गिदिर साननो गोनां बाथ्रा जानानै दङ जोंनि गेजेरावहाय आरो जों थारैनो बुंनांगोन जोंनि बिटिसिनि सेक्रेटारियेटआ बारा गोजान नङा बेनिफ्राय जेरै जोंनि गर्जन मुसाहारि सारा बुंनाय बायदिब्ला ओंखाम गोजां जानानैब्लाबो जोङो बड'लेण्ड इउनिभारसिटियाव थांनानै क्लास खालामनानै फैनो हानाय खाबु जोंनाव दङमोन बेबायदि थासारियावहाय जेरावनाखि जोंनि बिटिसिनि सारा एक्जिकिउटिभ मेम्बार्सफोर इएमफोर एमसिएलएफोर डेपुटि सिएम सिएम
प्रिन्सिपाल सेक्रेटारिसनिफ्राय लानानै गासिबो बेयावनो थाजोबो बेनो हेडक्वार्टार जोंनि बिटिसिनि आरो बेवहायनो दङ जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटि बेसेबां सिस्टेम थासेयावबो माबोरैहाय सासे भाइस चेन्सेलरा बेबायदि खामानिखौ मावनो थाखाय खाबु मोनखो आरो धरना होसेयावबो प्रटेस्ट खालामसेयावबो इमान रिकुवेस्ट खालामसेयाव इगनर खालामनानै माबोरै बायदि बारग'लांनो हाखो थ' नारसिननायावबो ना स्टेटआ खोनासंदों ना गभर्नराबो सासे चेन्सेलर इउनिभारसिटिसफोरनि चेन्सेलर जायो दा बर्थमान सोर दङ गुलाब चन्द काटारिया अनारेबल गुलाब चन्द काटारिया स' बिथाङाबो रेसपन्सिबल दङ बिथाङाबो बेखौ रिमुभ खालामनांगौ इमिडियेट एक्सन लाथारनांगौ एन्ड रिकुवेस्ट दङ चिफ मिनिस्टाराबो बेखौ रिमुभ खालामनानै होथारनांगौ थाबैनो मानोना बेयाव स्टुडेन्टसफोरनि फिउचारनि खोथा दङ नाथाय बेखौ सोर सिरियासलि सानदों ना सानाखै बेबो मोनसे जोंनि गेजेराव दा गिखांनाय मोनसे फैदों आरो स' बेफोरखौ लानानैनो माखासे स्टुडेन्टसफोरा गोबां गिखांनाय मोनदों एन्ड आंखौबो रिकुवेस्ट खालामहरदोंमोन बे भिडिअखौ लाबोनो थाखाय स' आं बे भिडिअखौ दिनै नोंसोरनि सिगाङाव लाबोनाय जाबाय स' बे भिडिअखौ आं दिनै रायजो राजा नोंथांमोननि सिगाङाव लाबोनाय जाबाय दा नोंथांमोना बिजिरदो बिनि सायाव जे भुला सोरनि जामारदों आरो बेखौहाय बोरै सल्भ खालामगोन आरो सल्भ खालामोब्ला समा नेनानै थाया फरायसा फरायसुलिफोरनि समा नेनानै थाया जों बेखौ जिमान हायो थाबैनो सल्भ खालामनो नाजानांगौ अब्लासो जोङो माखासे जेंनाफोरनिफ्राय बारग'नो हागोन मानो होनना बुङोब्ला दा माखासे एन्ट्रेन्सफोरनि रिजाल्ट आउट जाबाय स' बेवहाय गोबां स्टुडेन्टसफोरानो अलरेडि मेरिट लिस्टआव फैबाय नामफोरा स' बिथांमोना दा डिफारेन्ट इउनिभारसिटिसफोराव एडमिसन लानो थांगोन स' बे बेलायाव जुदि एडमिसन लानो थाङोब्ला अब्ला दा प्रब्लेम्सआ माबायदि फैदों होनना बुङोब्ला माखासे फाइनाल इयारनि सेमिस्टार एग्जामनि रिजाल्टसफोराबो आउट जायाखै होननानै खोनानो मोन्दों स' बेफोरबायदि थासारिजों मोगा मोगि जानो गोनां जायोब्ला बै स्टुडेन्टसनि फिउचारा मा जागोन स' बेखौ जोङो गोबां सिरियासलि साननो गोनां आरो आं रिकुवेस्ट खालामो जोंनि मानगोनां CM प्रमद बर' साराबो थाबैनो जेरै जायो जेरै हायो CMखौ लोगो हमनांगौबा थाबैनो हमनानै बिथांखौ प्रेसार हो गभर्नरखौ रिकुवेस्ट खालाम आरो जिमान अर्गेनाइजेसन्स दङ गासैबो प्रेसार हो अब्लासो जोङो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि जि प्रब्लेम्स बेफोरखौ थाबनो रिजल्भ खालामनानै स्टुडेन्टसफोरखौ एसे स्टुडेन्टसफोरनि उसुबिदाफोरखौहाय थाबैनो फोजोबस्रांना होनांगौ अब्लासो जोङो गोजोननाय मोनगोन आरो जोबोद लाजिथावना बाथ्रा जागोन बियो सेक्रेटारियेट अफिसा आगाननैसोल' गोजानाव दङ बड'लेण्ड इउनिभारसिटिनिफ्राय थेवब्लाबो बिनि गेजेरावनो सासे भाइस चेन्सेलरा माबोरैहाय नोंसोरखौ थगायनानैहाय बेबायदि सिरिहै खारखोमालांनो मोनखो स' बेफोरखौ नोजोर होनांगोन एन्ड थाबैनो कुइक एक्सन लानांगोन अब्लासो थार बिजिरनाय जागोन नङाब्ला स्टुडेन्टसफोरनि फिउचारा इनस्टेक जानानै दङ बर्थमान इउनिभारसिटिजों लोगोसे बेजों एफिलिएटेड गोबां कलेजेसफोरा जायनाखि बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आन्दाराव दङ स' बै इउनिभारसिटिनि आन्दाराव फरायनाय बै कलेजाव फरायनाय छात्र छात्री फरायसा फरायसुलिफोराबो बेबायदिनो सेम जेंनाखौ दा फेस खालामनो गोनां जादों माखासे अफिसियेल खामानिफोरा कमप्लिटलि स्टप जाना थादों जेनोखि चेन्सेलर गैयागौमानि बे खामानिया रिजल्भ जाया समाज जोंनि बिटिसिआव एक्चुअलि मा जामारदों सब बिथिङावनो नोंथांमोना नोजोर होदोंना होआखै सब बिथिङावनो जोङो फारसेनिफ्राय थारमाने मोनसे नङा मोनसे इनसिडेन्ट जालांगासिनो दङ स' बेफोरखौ एक्चुअलि जोंनि गभर्नमेन्टआ बेलेन्स खालामनो रोंनांगौमोन ना इनएक्सपिरियेन्स जानायलाय बिथांमोना दिनै सरकार सालायनायाव गोबां गोब्राब जादों होननानै आं सानदों आरो जुदि बेबायदिनो थासारि जुदि थाबाय थायोब्ला इमेच्युर मोनसे सरकार सालायनायाव नुनायखौ मोनदों स' बेबायदि जानाङा एक्चुअलि जेब्ला UPPLनि जोंहा मानगोनां प्रमद बर' बिथाङा जेब्ला एबसुनि आफादगिरि जायोमोन अब्ला बिथाङा गुबुन सरकारखौ इजिलि सोंखारिबाय थायोमोन नाथाय दा बुजिदों जानांगौ जे सरकार सालायनाया गोरलै नङा आरो थारैनो बिथाङा गोबां कमप्रमाइसनि गेजेरजों खस्थ' मस्थ'यैब्लाबो बोसोरथाम दानखौ बारहोबाय नाथाय उननि फिउचारा मा बेथ' समासो खोन्थासिगोन